हादोरनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। प्रधानमन्त्री किसान सम्मान निधि बिथांखिया आबादारिफोरनो लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। फेब्रुवारि दानाव लाख लाख आबादारिफोरा 19 नं किस्ति मोननो थांगासिनो दं। नंगौ, हादोरनि लाख लाख आबादारि सुबुंफोरा फैगौ फेब्रुवारि दानाव 19 नं किस्ति मोननो थांगासिनो दं। सिगांनि समाव हादोरनि लाख लाख आबादारिफोरा 18 नं किस्तिनि रांखौ मोनखांबाय। बिनि गेजेरावनो फिन आरोबाव रायजोआव गोदानै पीएम किसान 19 नं किस्तिखौबो मोननो थांगासिनो दं। बिनि थाखाय नोंथाङा KYC खालामनाया गोनांथार। मख'नो गोनांदि प्रधानमन्त्री किसान सम्मान निधि बिथांखिनि 19 नं किस्तिनि रांखौ मोननायनि सिगां नोंथाङा मोनसे गोनांथार हाबा मावना लानांगोन। नङाब्ला नोंथाङा आबादारिफोरनि प्रधानमन्त्री किसान सम्मान निधिनि रांखौ मोननाय नङा। थारैनो फैबाय थानाय 19 नं किस्तिनि रांखौ मोननो थाखाय नोंथाङा KYC खालामनाया गोनांथार। आरो नोंथाङा न'आव थानानैनो pmkisan.gov.in आव थांनानै अनलाइन KYC खौ खालामना लानो हागोन। लोगोसे नोंथाङा CSC सेन्टाराव थांनानैबो बे KYC खौ खालामनो हागोन। सरकारा बे KYC खौ आबुं खालामना लानो थाखाय गासै आबादारिफोरखौ खावलायदों। बिनिखायनो नोंथाङा प्रधानमन्त्री किसान सम्मान निधि बिथांखिनि 19 नं किस्तिखौ मोननायनि सिगां KYC नि हाबाखौ आबुङै मावफुंना ला। सम थानायाव नोंथाङा KYC खौ खालामना ला। नङाब्ला नोंथाङा आबादारिफोरनि प्रधानमन्त्री किसान सम्मान निधिनि रांखौ मोननाय नङा। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजियोथेरापि डक्टर शीला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक PT, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पोस्ट लांग इनफेक्शन, पार्किनसन्स डाइजेस, पोस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं।
जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सोहोरनि कोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6000159769 एबा 9101439836 जानबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।